आयै देग्लाय बैसागुआव मा खालामबावनोलै सुटि होबा सुटियानो बन्द जोंना साला बे साख्रिफोरखौ मानो लानांगौ मानो लाखांखो बैसागु रंजानो टाइम जाहैला बोसोरफ्रामबो हाबा देग्लाय बोसोरावबो इलेक्सनानो जालायबाय हाबा लवार आसाम आपार आसाम थपा लानानै गिदिंनांगौ जालायबाय न'आवदि दंखायोमा जौ माइब्रानि जौ बिदै आयै 6 मास गाहाम जाबाय देख नुबोजों मेगनजों नुबोनाय आयै बिसि फिसाफोरजों मोखां नुलाय जौ गोदै माइब्रानि फिनाय लावसा बायदि नुनो मोनब्ला गामियाव रायजो राजाफोरजों मेथाइजोंसो खननानै मोसानो मोनोमोनब्ला बैसागु बोथोरा जोंहाबो सिलाय बायै डिउटियाव खम मोजां इन्टारेस्ट जाफैदोंमोन ओरै जादोंमोन ओरै मोसाबोदोंमोन होननानै आयै मा खालामबावनो दाना जथ' जाबा बे इलेक्सन डिउटियानो आयै गोसो थाबाय दालाय दाहा थाबाय हाबा देग्लायनि बैसागु बोथोराव न'आव थांनो देग्लायनि बैसागु बोथोराव न'आव थांनो गैया जाबाय बावबायसो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आपार आसाम मायाव लवार आसाम मायाव बिल्डिं मोनब्लाथाय गैला Election duty-याव सोर देरहायो सोर जेनो हाबा खोनासंदो हाबा ना बेदर मोनजायो ना हाबा सानहरसै बिगोन आयु बिगोन माइब्रानि जौ बिदैया बथलसे सेरनानै दोनखा इलेक्सन डिउटि जोबोला सुटि एप्लिकेसन होना हामदोंना बे बोसोराव हामा थाबाय सना बे बोसोराव हामा थाबाय डिउटिखौ मावाब्लाबो हाबा जाया गभर्नमेन्टनि गुरुखौलाय मानिना जोंलाय सोलिनांगोन साख्रि
มันนี่นาเสลียมาเลยโอ้ไรราหาเกียาไปสานดูว่าเธอละจะเนียนเธอใครหาบังเดือดสิลงมาโซนาจะเนียนเธอใครหาบังเดือดสิลงมาวันนั้นเดินเดินไปสานดูว่าเธอจะดีเดินโซนาไม่ปราณีจะดีเดินเยเสเดินไปกว่าเบิดเย่ทางกันส้นละสุดที่เอฟเลแค่ส้นให้นั้นไม่โง่ทางเกินเอเล็กส้นจะขังบ้านโง่ทางเกินส้นละเอเล็กส้นจะขังบ้านโง่ทางเกินเอเล็กส้นจะขังบ้านโง่